done. Oh, no. Skat lutur-puturnya modomफ्रानो गिदिर खुलुमनायावनो खुंथिंलाबायबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आङो साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरनाय गोथार मंगलबार सान दायो माने न'नि बाथौखौ सावनो रेडि जागासिनो दङ जोंना हम मिनिस्टारा नखर मन्थ्रिया माने न' बेंगिरिया दायो नै नायनो हागोन रेडि खालामगासिनो दङ आलारि बाथिफोरखौ सुनानै रेडि खालामखाबाय दायो सावनो रेडि जागासिनो दं आरोना ओमफ्राय नै बेनो जाहैबाय आरोना जाना बाथौआ इनिफ्राय नै बिथिंजाय बा राजाखौ बेयाव सावो इनिफ्राय बै जाहैबाय आइ माइनाव नै बियो ओमफ्राय साइडनि बेराफ्राबो नै बायलांजोबलायबाय माराम खाजोबबाय बैसागुनि सिगां गोदान होजोबनोसै बेफोर साइडनि बेराफोरखौ Pani day gothar जों बरायगोन सिजौ धुप धुना आलारि बाथि बरियानो फोजोंबाय ओमफ्राय दायो आइ माइनावखौ सावनो रेडि जाबाय माने लोगोफोर माइनावखौहाय नैबे बाथौजोंनो लोगोसे दोनफाखादों मानो होनोब्ला न'आवहाय माने ओंखाम संग्रा न' गैथ'वा दायो दखानावसो सङो नालाय दखानावनो जायो न'आवहाय उन्दुनायल'सो जायो बेनिखायनो माने बे बाथौजोंनो लोगोसे नै ओरैहाय सा खनायावहाय आइ माइनावनि न'खौ आइ माइनाव थाग्राखौ बानायनानै होदों आरोना इनिफ्राय ओरैजाय बा राजाखौ no skat lutur-puturnya modomफ्रानो गिदिर खुलुमनायावनो खुंथिंलाबायबाय खुलुमनायावनो खुंथिंलाबायबाय नै मोदोमानो लुथुर-फुथुरद्रायना ना बेदरल' जाथारो बेनिखायनो माने खुलुमनायावनो खुंथिंबोबाय खुलुमबाय होनदोब्रा खुलुमबाय लोगोफोर नै न'आव खला लगायखांबाय आं ओमफ्राय माबायावबो दखानावबो खला लगायहैनोसै मन्दिराव थांला ओमफ्राय मन्दिराव थांगोन लगायखांनानै जानखाबाय दायो माने न'नि गोथार बाथौ थानसालियावहाय आलारि बाथिखौ फोजोंखांबाय ओमफ्राय दा माने दखानावहायबो खला लगायनो थांबाय दखानाव खला लगायखांबाथाय मन्दिराव थांसिगोन आरो दिनैयो मा देखायनो हायो दिनैनि ब्लगाव देखायलांबाय थानि नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय दै लोगोफोर दै आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना आरो लोगोसे फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकाव फल' खालामना लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर दै आंनिया भिडिअआ माने इउटुबाव सिगां फैयो ओमफ्राय इउटुबनि उनावहाय फेसबुकावहाय आपल'ड होनाय जायो आरोना आङो इउटुबाव होग्रोयो बिनि उनावहाय फेसबुकावहाय होयो आरोना आपल'डखौ फेसबुकावहाय एसे उनावहाय थाङो बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय 2 hours later इनिफ्राय लोगोफोर आंबो माने दुगैनानै बरिया फ्रेश जाबाय गामसाबो गानबाय आर'नाइबो लाबाय इनिफ्राय आंना गस्ला गुफुरा एसे लेथ्रा जानानै दङ बिनिखायनो आं गस्ला गुफुरखौ गानदिया जिखुनु जाया गस्लाखौनो आङो गाननाय जाबाय दायो ओमफ्राय आङो गिबियावनो न'नि बाथौ थानसालियावहाय धुप मोननैसो सावनानै बिबार दाइनैसो होनानै आर'ज गाबबाय आरोना आफा बोराइ बाथौनि सेराव माबाफोर मावफ्लांनाय गोरोन्थि दायफोरनि थाखाय निमाहा बिग्रोनानै लाबाय इनिफ्राय आङो दायो बाथौ थानसालियाव थांसै गामिनि बाथौ थानसालियाव दहायथ' जोंहाना हम मिनिस्टारानो माने सावजोबखादों नालाय माइनावखौबो बाथौखौबो बा राजाखौबो बेनो सावना गालांजोबखाबाय इनिफ्राय आङो दायो माने धुप मोननैसोल' सावनानै इनिफ्राय बिबार दाइनैसोल' होनानै खुलुमबाय आरोना आर'ज गाबबाय ओमफ्राय दायो माने बाथौ थानसालियाव थांनोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय
ओमफ्राय लोगोफोर दिनै मंगलबारबाबो माने आर'ज लानाय जादिया मानसिफ्रानो गैलिया साथाम साब्रैल' दं साथाम साब्रै माने साबासो दं आरोना ओमफ्राय जोंना ओरै गोथारि आफा दङ ओमफ्राय देउरियाबो सासे फैदिया बेनिखायनो माने आर'जआ जादिया ओमफ्राय खाम दामग्राबो गैया जथा दामग्राबो गैया हारमुनि दामग्राबो गैया नालाय ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव आर'जखौ देखायनो हादिया ओमफ्राय आं बरियानो नै प्रसाद बुट जानानैल' फैनाय जाबाय ओमफ्राय खुलुमनानैल' फैनाय जाबाय आरोना लोगोफोर माथो खालामनो रावबो मानसिफ्रा माने दिनै गैलायलाया सोरावबा थांदों मिथिया नेक्स्ट मंगलबाराव नोंथांमोननि सिगाङाव गाजा गोमजायै आर'ज भिडिअजों लोगोसे लोगो मोनलायगोन आसा खालामबाय आरोना लोगोफोर 1 hour later. दायो जाग्रोनानै लानोसै बेलासिनि ओंखामखौहाय ओंख्रिया मा मा दं एसे नायनो हागोन नै आलु ओमफ्राय कफि ओमफ्राय नैबेबो माने दिनै मोनानि आग्लायनायमोन आरोना आलु कफिजों ओमफ्राय नैबेबो मटर आलु खोस्लि ओंखामखौ बियाखै आं ओमफ्राय नै जाहानाव मेगि आलासि जाफैदों बाजैनि फिसाजो बियो मेगि आलासि जानो फैदों हिन्दी रायलायग्राया नै इंलिस रायलायग्राया लाजिदों दिनैयो थ' लोगोफोर माने मंगलबार नालाय मंगलबारावहाय मिरामिस जायो नालाय बेनिखायनो माने दायो आलु कफिजोंनो बोथिसे थेब्रे जानोसै आरोना बेलासिनि जानायखौ मेगिया लाजिदों नै मेगिया हिन्दी रायलायग्राया इंलिस रायलायग्राया लाजिलायदों दिनै नै मेगि आलासि जाफैदों जोंनाव आलासि जानो फैदों नों आलासि जाफैदों लाजिलायदों थ' लोगोफोर मंगलबारावहाय माने ना बेदरखौनो जानो गोसोखांखाया माने मिरामिसबाबो बरिया जानो हायो माने फेब्रेनो जाब्रेलायोसो आंहा मंगलबारावहाय मिरामिसब्लाबो ओमफ्राय दायो आङो न'आवनो मोनफैलायबाय नै आंनि बायला जिला गोबाय देरि आंनि बेकग्राउन्डआव दङ नै लोगोफोर ग्रिन स्क्रिन सम आङो नैबे ग्रिन स्क्रिनावनो भिडिअफोरखौ बानायबाय थायो मालाबा नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव ग्रिन स्क्रिन नुयोना नैबेनो आरोना डाइरेक्ट नै बेरायावहाय लागायनानै होखादों पर्दा बायदि बेयावनो बानायो आङो बेनिफ्राय दहाय आलारि बाथि फोजोंनाया न'नि गोथार बाथौ थानसालियाव खला लगायना दायो गोमोरजोब्बाय नै लोगोफोर समाबो माने दायो 1थायानो जाबाय बेनिफ्राय माने आलारि बाथिनि पावारखौ दमखौहाय माने सानावहाय बारा नुवालै लोगोफोर मोनायावहायसो माने नुयो आरोना आलारि बाथिनि पावारा मोनायावहायसो सानावहाय माने सान्दुंनि पावारजोंनो बारा माने साथिया मोनायावहायसो माने स्रां जाजोबो एकदम बिराद मोजां नुयो आरोना मोनायावहाय ओमफ्राय दिनैथ' माने जोंनि गामिनि बाथौ थानसालियाव आर'जआनो जादिया खाम दामग्राबो गैया सेरजा दामग्राबो गैया जथा दामग्राबो गैया हारमुनि दामग्राबो गैया आंबो माने दिनैसो थांदोंमोन एसे गोबावानो जाबायमोन बाथौ थानसालियाव थाङैया ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि ब्लगा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि